चावमिन चकलेट जागोन होननानै दहायनिफ्राय नेबाय दङ। 8:30 जालायलांबाय आफाया मानो दाबो सफैला? बेनोथ' नोंसा आफायाथ' 7:00 7:30 मोनहैगोन होनदोंमोन। 9:00 जासिगोन दसेबावबा। मानो सफैयाखै बियो? फन हरबावनाय आफाखौ। आं नेनो हाला, आं जानो लुबैसोबाय आयै। रनाय हरमानि र' गोबाव जाबाय माथो। मा खालामबाय थाखो बियो एथ' गोबाव? माथो मबाइलानो सुइच अफसो जाबाय। मानोलाय सुइच अफ खालामना लानांगौ दे? मबाइलावबोथ' बिनिया चार्ज दंमोन, आं नुदोंमोन दहायो। मानो सुइच अफ खालामना लालाबायखो बिलाय मबाइलखौलाय? मा? सुइच अफ? मानो सुइच अफ खालामना लानांगौ बियो? थाबैनो फैनांगौ, दहाय बेलासियाव थांनायानो दाबो सफैला। एथ' गोबाव लायो आरो फैसा दिहुननायाव आयै? बेनोथ' एथ'थ' गोबाव नाङा। आरो बेसेथ' गोजानखाय। आधा घन्टाबो नाङा सहैनायाव। मा जाखोथाय, मानो सुइच अफ खालामना लाखो बिलाय? बिहामजो, माथो बिग्राया दाबो सफैला न'आव। फनबो हरदोंमोन, फनाबो माथो सुइच अफसो बिहामजो। औलै आबै, दहायनिफ्रायनो आङो मम', चावमिन, चकलेट जानो होनना नेबाय दंमोन। आफायाथ' दहायो खोमसि जायियावनो थांदोंमोन, दा नै 9:10 जासिगोन। 4:30 ना मा बाजियावनो थांदोंमोन, दाबो सफैला। 4 घन्टानिबो बारलायलांबाय, एथ' 4 घन्टा नांगौ आरो फैसा दिहुननो थांनायाव। औथ' आबै, दहायनो थांदों। फैसा दिहुननो थांनायाथ' एथ' गोबाव नाङा। नङा, नाम्बारानो मानो सुइच अफ जाना थाखो बिनिया? मानो सुइच अफ खालामना लाखो? आरो बुंनायालाय बुंखादोंमोन र' एसे गोबाव जागोन होननानै। 7:00 7:30सिम न'आव मोनहैगोन होननानै। नाथाय दाथ' 9:10 जासिगोन। आरो दे, मानो मबाइलखौ सुइच अफ खालामना लाखो बियो? चार्ज गैयामोन खोमा बिहामजो। दङ आयै, चार्जआ दङमोन बिनिया, आं नुदोंमोन ना। होमबालाय जाम्बाया मानो सुइच अफ खालामना लानांगौ दे? दे फैगोन खोमा दे बिहामजो। गोबाव जाखागोन होनना बुंदोंबालाय। औ, बुंनायालाय बुंदोंमोन र' एसे गोबाव जागोन होननानै। दे बिहामजो, दायो फैगोन खोमा दे। ओंखाम जानोनो जालायलांबाय, दाबो सफैला। माथो खालामबाय दं एथ' गोबाव? आबै, आं गिबाय, आफाया मानो दाबो सफैला? दे जेबो गिनाङा, सफैगोन। एसे गोबाव जागोन होनखादोंना? आरो जोंनि थाखाय मेथाइबो बायनांगौना, बेयावनो गोबाव जादों बिनिया। चावमिन लानांगौ, मम' लानांगौ, जोंनि थाखाय गजा लादों, सिंग्रा लादों। बेनिखायनो गोबाव लादों बिनिया, दाबो सफैयाखै। थेवब्लाबो एथ' गोबाव, 9:10 जाबाय नै। नेनोनो बाबाय आं जानो लुबैथारबायमोन। दे आबै दे, दसे सम नेथ'बाव। फैगोन दे, फैगोन। मिन्थिया आरो माला सफैयो। आयु, अब्लालाय माथो मोजाङानो। बयफ्रेन्ड सासे नांगौ होननाया मोनबाय दे। औ, नाथाय आं बुंनायावलाय माथो माबा हाबा जानो गोसो गैथ'वा होननासो बुंबाय। ओरैनो बुंदों खोमा बेयो लाजिनानै। आं आरो हरनो गोसोथार, माने सेंग्राया मोजांनो मावथिथारनो। जायाबो लोङाबोनो। न'आवबो रावबो गैयानो। बिफाल', माने जेबो भेजालानो गैया। अब्लालाय फट' हरनो होबानो जाबाय, फट'खौ हरदो नापेनिखौ। हरनायाथ' हरगोन र', नाथाय बैनियासो बोरैबा बानायनाय खिन्थिदों माथो। थांगोनलै बियो, लाजिदों खोमा। नापे, नापे। औ, बुं आब'। नापे, माथो सोरबा खैना नागिरदोंनोलै? मोजाङानो जाबाय दे, नोंखौ हाबा हरसिगोन। औ आब', सोंदोंनो माथो। औ, आं जोबोद खुसि मोनदों नापे। आरो सेंग्रायाबो मोजांथारनो, जायाबो लोङाबो सोबाबोनो, आरो मावथिथारनो। औ आब', नाथाय मानोबा आंखौ दा हाबा जानो गोसो गैथ'ला। गैया मायाबा, माथो बयफ्रेन्ड सासे नांगौ होनबाय थानाया। लाजिदोंर' बियो। नङा आब', आं लाजियाखै। आं बुंखादों, मानोबा आं हाबा जानो गोसो गैमारला। आयु, मानो एथ' मोजां सेंग्राया सोंहरदों? आरो नोंलाय माथो बयफ्रेन्ड नांगौ, आंबो हाबा जागौमोन होनना बुंबाय दंमोन। मा जाखो? आब', नोंसोरखौ नागारना थांनो गोसो गैया आङो। मानोबा दानिया आङो बयफ्रेन्ड हौवा बेफोरखौ सानला आङो। सानाबा जागोन नामा? सानसे नङा सानसेबाबोथ' नोंखौ हरखानांगोन ना नापे। नों सानसे नङा सानसे हाबा जाखानांगोन। एथ' मोजां सेंग्राया नोंखौ दा लांगोन। औ नापे, नोङो ना खालामनाङा आंनिबा। आं नोंनि फट'खौ हरनोसैयानो। नाथाय गुमै, आं नोंखौ नागारना थांनो गोसो गैया। आरो जमुना आब', हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। आं गुमैखौसो गोसोथोयो। माने आंनो गुमैखौसो नांथारगौमोन। आब', गुमै, दादि आंखौ हाबा जानो गोसो गैला। नापे, बिदिबा बोरै जानो? हाबा जाबाथाय नोङो टेनसनफोरखौ एसे बावगोन ना, नोंनो बुङोमोन माथो। आंनिबा नोङो ना खालामनाङालै नापे, नों हाबा जादो। खोनादोंना? नापेनि फट'खौ हर, आरो सेंग्रानि फट'खौबो बिहर। नोङो नायग्रोनाय सेंग्राखौ, नों फसायोबा थांबानो जाबाय, जुदि फसायथाराबा थाङाबाबो जागोन दे।
औ बैनाय आंबोथ' बेखौनो बुंदों दे नों नायग्रोनाय फट'खौ आङो नोंनि फट'खौ हरनोसै दे बैनाय आरो बिनिखौबो बिहरनोसै I love you गुमै I love you आं नोंखौसो मोजां मोनो गुमै बोरै बेजों थांनो आं दा दे हरबानो जाबाय माथो बुंबावनो आरो गुमै दे होमबालाय बैनाय आङो हरनोसै दे नायग्रोनाय खिजानिबा नोङो फसायोआनो फसायबा थांबानो जाबाय फसायाबा आरो नोंनि खोथासो बैनाय जोंबोलाय आरो फसायै मानसिफोरखौ बोरै जबरदस्ति खालामबाय थानो दे हर दिदोम फट'खौ हरबानो जाबाय बेनिखौबो बिहर दे हरबानो जाबाय मोनथिया बैनाया मा जाखोथाय मानसियानो साननैसोथ' बयफ्रेन्ड आरो हाबा जानायनि बेसेबा इन्ट्रेस्ट दङमोन दा मा जाखो मानसियानो नङा मानसिया जोंफोरखौ नागारना थांमारनो बामारदों बियो बाबा आरो जायाना जोंखौलाय आरो अबाव मोनबाय थानो दे हिनजावनि फिसा हाबाखौथ' जाखानांगोन सानसे नङा सानसेबाबो बैसोआबो बारलांबाय दङ दे हरनाय फट' हरनाय फसायबा मोजां जागौमोनहाय औ हरनि र' बिहामजो मा जाखो माथो दाबो सफैला बिग्राया आइ आं लोगोफोरनावबो सोंबाय रावनावबो गैयानो एख्रुथायानो जाबाय मानो दाबो सफैला आं गिबाय आइ मा जाखो बेनोथ' बिहामजो आंहाबो गिनाय मोनदों नङा मबाइलखौलाय मानो सुइच अफ खालामना लादों बियो बिदि खालामनाङाना जों न'नि मानसिफोरा टेनसन जायो बयबो उन्दुजोब्बाय 11ता जालायलांबाय मा खालामहैखो बियो अबाव थांखो आरो सोरजोंबा दङबाबो फनखौथ' खालामना बायसेन्स बिनि मबाइला गाज्रि जादोंबाबो फट' हरनांगौना बिदि टेनसन होनाङा जोंफोरखौ मोनथियालाय आइ मा जाखो मा फैसा दिहुननो थांनानै मानसियानो दाबो मानो फैला 4:30 थांदोंमोन 11तायानो जालायलांबाय गथ'आबो मेथाइ जागोन होननानै नेयै नेयै उन्दुलांबाय आं गिनाय मोनबाय लोगोफोरनियावबो फन खालामनानै सोंहरदों रावनियावबो गैयानो मा जामारखो आइ मा जामारखो मोनथियाथ' आंबो दं खोमा दे बिहामजो नों बांद्राय गाबनाङा मायबा नङा मायबा मोनसेबाबोथ' जाखागोन आइ नङाबा बिदि जायाथ' 4ता बाजियाव थांनायानो हरनि 11ता मानि जाबाय दाबो मानो सफैला आरोथ' बेलेग हुकुमाबो थाङाखै फैसासो दिहुननो थांदोंमोन आं ओरैबायदि गिबाय आयै नै फना दाबो सुइच अफ मा जाखो फना ना फना गाज्रि जाबाय बिहामजो औ गाज्रि जानानै अबेबा दखानफोराव हाबबाय बायदों खोमा फाहामनो औ बिहामजो बिदिबो जानो हानाय मोनथिला आरो आयै बिगाखौ दुब मोनगासिनो मबाइलखौ एथ' गोबाव फाहामबाय दंना बियो मबाइल फाहामनायफोरावलाय गोबाव लाखायोनो माथो बिहामजो सोरथ' एथ' गोबाव लागि थांगोन आयै 11ता बाजिसिम रावबो दखानानो थाया खोमा होमबालाय माथो जाखो बिहामजो मा खालामदों बियो अबाव थांदों आयै आं जोबोद गिनाय मोनबाय जेबोथ' जायाखैना बियो जायाखै खोमा दे बिहामजो जायाखै खोमा मानो फैला बियो इसोर बिग्राया मानो दाबो फैला मा जामारखो 11तानिबो नै बारलायलांबायसो आयौ बाबा नों मानो दाबो फैला न'आव गिनाय मोनदों जोङो थाङायै उन्दुहैदो ओंखामबो जानाय जायासैना नोंबो बेखौ नेयै नेयैनो बोरै खहाबनो दे बिहामजो नाङा बिहामजो आं बेयावनो थाथ'गोन बियो फैयागौलागि नेबाय थागोन आं गिनाय मोनदों आंबो मानो दाबो फैला 11तानि बारलायलांबाय सेंग्राया आंखौ फसायदोंनो सेंग्रायालाय हेन्डसामा आंबो फसायदों नाथाय आंनि फसायबाबो दा बेजों थांनो गोसो गैया आं गुमैखौ बांसिन फसायो गुमैखौ आं जोबोद मोजां मोनो गुमैखौ बोरै रागाना थांनो आं दा आंनो गुमैखौसो नांगौमोन जमुना आब' आंनो नोंनि हौवाखौसो नांगौ गुमैखौसो नांगौ मिथिगौ ना जों साथामबो मोजाङै रुजु रुमै संसार जानांगौमोन ना हागौबा आंखौ निमाहा हो जमुना आब' आं नोंनि हौवाखौ फसायो नाथाय मा खालामबावनो आं उपाय गैया बोरैबा गोसोथोफ्लांबाय बोरै नागारना थांनो दे थनसुला गुमैखौ आङो नंगौ आं मोनसे समाव आंनो बयफ्रेन्ड नांगौ जादोंमोन नाथाय दा आं गुमैखौ गोसोथोनायनिफ्राय बेलेग सेंग्राफोरजों हाबा जानो गोसोआनो गैला जेबो इन्ट्रेस्टआनो गैला आंना इन्ट्रेस्टआ दा गुमैजोंसो दङ मोथो जोबोद मोजां मोनो आं नोंखौ दिदोम गुमै
नों ओरैबायदि अनसुला नों बायसिसो नांगौ आंनो गुमै नों बायसि नङा नोंखौनो नांगौ आइलाय आंनो दिदोम गुमैखौसो नांगौमोन नापे हा नोंलाय गाबाय थादों ना मायोहाय माथो गाबनाय बायदिसो खोनाबाय आङो बर' प्लास गाबाखै आङो हाबायावलाय मा खालामफैदों नोङो हारसिंनो ओरैनो माने गोसोफोरा मोजां नङा मानो मा जादों माने नोंथ' मिथिखागौ बर' प्लास जोंहा आइबो गैला आफाबो गैला आइया दङबाबो जेरावसो दंहैयो बेफोरखौ साननानैनो जोबोद दुखु मोनदों आङो नंगौबो दिनै ओइ नापे नों हाबा जादोंहाय हाबा जाबा एसे बावगोन नापे आं बावदोंसोमोन मा आंनि लोगोनि बयफ्रेन्डनि लोगोआलै गार्लफ्रेन्ड नागिरबाय थादोंमोनहाय नोङो मा लानो नामा माने गार्लफ्रेन्ड नागिरबाय दङनो बा दासो मानो लाइन ओंखारबाय दङ बयफ्रेन्ड नांगौ टाइमाव हले रावखौबो नागिरना मोनाखैमोन दा आं गुमैखौ गोसोथोनायखाय माबा लाइन ओंखारबाय दं माथो मा नोंनि नाम्बारखौ हरनांगौ नामा नाङाहाय बर' प्लास नाङा हरनाङा मा नोंनो बयफ्रेन्ड नांला होमबा नोंलाय माथो गाख्रबाय दंमोन सासे बयफ्रेन्ड मोननाय मोनबा होननानै नांलालै आंनो रावखौबो आं माथो दा इन्ट्रेस्टआनो गैला आयौ मा इन्ट्रेस्ट गैलाहाय लानांगौ ना बिगुमैजोंनो थानो सानबायहाय आयौ बै थालिया बोरै मिन्थिखौ आंनि गोसोनि खोथाखौ धोद मा जानला मानला बुंलाबायो बाल बर' प्लास अब्लालाय माथो नांलानो बयफ्रेन्डखौनो ओरैनोबा गाख्रबाय थायोमोन जोंनि सिगाङावनो आंनोबो सासे बयफ्रेन्ड नांगौमोनहाय आंनोबो सासे बयफ्रेन्ड नांगौ बयफ्रेन्ड मोननाय मोनबा हाबा जागौमोन टेनसनफोरा खारगौमोन होननाया मा जाखो दे दा नोंनो सासे बयफ्रेन्ड होनो नागिरदों नाङाहाय आंनो बयफ्रेन्ड सफ्रेन्ड आंहा जेबो गोसो गैला बेफोराव दे थांसै आङो आयौ बे नाफियाबो एसे क्रेक नामायोहाय क्रेकआनो दंमारो खोमाहाय ओरैनोबा बयफ्रेन्ड नांगौ होननानै हौवा फाग्ला बायदि गाख्रबबाय दंमोन दा बयफ्रेन्ड होनो नागिरनायखाय नांला जाबाय बा ओइ बिफा एथ' धोनि न'खराव हाबा जाफैदो नोंसाया बिमा आंथ' फार्स्ट फैनायाव रायनोसो फैदोंमोन नाथाय धोनि नुनानै मोजां जाफिननासै जोंनिया लाभ जादोंना सिथा आं गाख्रबनोसै आयै नै जों सफैबाय सफैबाय नोंसोरो दे जिराय दे आबौ देरबाय माथो आबौ दे जिराय बिहामजो दे जिराय जागोन दे आयै आफायालाय दङ र' बेबो फैगासिनो उन्दुदोंमोन जोङो दे बिहामजो जिरायगोन र' आयै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबायहाय नोंसोरखौ आंना फिसौआनो देलायलांबाय बेथो फैयाना नोंसोरबो आबैखौ सिनायहादोंना आं आबै मोजाङै सिनायाखै नाथाय आबैया नाम मोनथिगौ नोंखौ फट' नुदों फट' दिन्थिना आफाया फैनायबो जायाना आरो नोंसोरबो थाङाना आयै मालाबा थां आफाजों गावसोराबो फैथाराना आगोल न'आवबो थांथारामोन बिदिनो खामानियावनो बेस्थ' थायोमोन ना आयै आरो बेमार आजार जाबाय थायोमोन बेनिखायनो थांनायानो जायामोन दे दादि फैदों बेसेबा मोजां मोनदों आं फैनायखाय आयै साननैसो थालांसै ना थालांबानो जाबाय आरो साननै थायोना सानथाम थाबानो जाबाय ना आबौ बिहामजो मोना सफैबायानो दे हामबाय दे खुलुमबाय आफा सफैबाय दे हामबाय दे जिराय माथो गसंबाय थाखो बिहामजो जिराय आबौ फिसा देरबायानो माथो सेंग्रायानो जासिगोन आफा देरबायानो दे जिराय र' आं आबौनो दहायो माबा लाबना दोनफैदोंमोन र' मेथाइ आं लाबना होफैनि आयौ मेथाइखौनो जाबाय थायोहाय र' लायनि र' आङो नोंसा आफाया बिराद मोजां मोनखायो गथ'फोरखौ अनसोयो न'निल' नङा गुबुननिफोरखौबो जोबोद अनखायो बिदिनो मेथाइ माबा माबि बायना होसोयो बिदिनो जानांगौ ओमफ्राय आबैयालाय माथो आबैबो दङनो एसे बोरैबा मोनदोंनो आइया बुरिबायबो ना उन्दुना दङ दे होमबा जिरायथ'नाय बिहामजो आङो साहा एसे फुदुंना लाबोनि र' गाइखेर दंना आयै गाइखेर गथा होननानै फुदुंलै दङ र' आबा दे जिरायथ'नाय आङो फुदुंहैनि र' दे दायो ओंखामखौ ज' संगोन दे सानैबो ना आयै दे जागोन दे आयौ मा एसे धोनि मानलै हा खनासे जायगा मोनबा बेसेदि मोजां जागौमोन जोंनि बै बायला जिला रुमनि न'आव थानो बासजाबाय आं आयौ एथ' गिदिर बिल्डिं बा सोर थायो न'आव रावबोआनो थाया माथो जोंनो थाफैगोन दे बिफा
बिदिनो जों फैबाय थानांसिगोन आरोथ' हाजारबाबो नोंनिनो बिमा नोंसायाथ' नाबो खालामनो हानाय नङा ना आं बिराद लब जाबायलै आरो माबा माबि दङबा लांगोन दे जोंनिया दायो ओंखाम संहैगोन र' आं आइजों लाहार फाहार खालामहैनांगोन मेथाइफोराथ' फुरथि जाना थायो खोमा आरो आसारफोरा आयौ आसारफोरखौ लांनांगोनलै आंहा आरो आपेल आंगुर बेफोरबो फुरथि जाना थाखायो न' औ मा जानो गासिबो थाखायो बासा लांनांगोनहाय बाला न'आव बै आसारफोरखौ आपेल आंगुरफोरखौ लांनांगोन आरो बै थेमायावहाय माबा मोनसोयोना माबा बादाम रखम माबा रखम काजु बादाम बायसि बेफोरबो थासोयोना धोनि मानसिफोरनियाव माने थेमाफोराव माबा माबि थासोयो न' धोनि मानसिफोरनियाव लांनांगोन रखर लांनो हागोन दे सोंलायनाङा सिरि सिरि लाखुमाबानो जाबाय औ दे जिराय सिरि सिरि था खोनागोन अबावबा गोथाव गोथाव मेथाइ मोनजासिगोन आं औ आबा आबौआ लायनो थांदों र' नोंसा आबौआ मोजांथार